आयौ हा माथो नानि थुनथुलिसोलाय ओइ नानि हाबाब हा नोंसो माबा बेहाय अमा बेदर फानफैबाय दिनै आयौ आयौ गथ'आ हाथारोहाय बियो जेखौबो बेखौ नङा बेखौ नङा बेखौ औलै मादै बेसेथो लांनो नै लाइनावसो थानांगोन हरैबा अलरेडि लाइनावसो दंजोबखायो आयौ हा नङाथाय माथो मालाथो जागोन जाखोरा आंनो सेरनै नांगौमोनलै दे आनै आंनिखौ सुना हरग्रोदोलै माबा आङो सेरसेल' लांगोन आं जागोन दे जागोन ओमफ्राय आदाना सेरनै ना औ नानि दे हरदोल' बेदराबो बांद्राय गैलाय लांलालै नै लाइन जोबजासिमाव जाय जायनि माबा बाहागोआव गोग्लैबा गोग्लैबायसै आरो बिनिफ्राय दिनैथ' आरो थाब जोबदोंना बेनोथ' बेदरानोथ' दिनै जेरावबो गैया दासो बेयाव मोनस'नायखायसो मोनस'नाय आंबा बोरैबा आं बै हाथाय गिदिरावबो थांबाय बै खाथिनियावबो गोदायो होननायखाय बेहायबो थांदोंमोन आं गैया बेदरखौनो मोना आरो दिनै जोंहा अमा बेदरखौनो जाथारोनो दे आमाय मोनलांसिगोन ना दालाय आरो नोंनिखौनो हरग्रोथारसै आं र' दे आनै ओमफ्राय बे अमा बिबु बिथैयालाय दंना गैलाब्रा बेखौबो बिदोंमोनलै जोंहा माबा 200नि हरदो नामा आयु बेथ' गैलाहाय आमाय एसे सिगांसिन फैबावबा मोनगौमोन दाथ' बेबो जोबजोब्बायानो नै बेदरानोबा खुनुरुखुमसै अब्लालाय आनैहा माथो खालामबावनो आंनाबो एसे फैनाया लेटद्राय जाबावबायसो ने थाब माबादो दे बेदरा जोंबो दङना नै लाइनाव हाबाब मोनगोना मोना जाखो बेदरखौलाय दिनैलाय आंबो दिनै अमा बेदर जाथारगौमोनलै दे थेख्ला आजा मा जाखो फैसा खुस्रा दिरुनना हरदो हनै फैसा खुस्रायानोथ' आब' हरै जोबलांबायसो माथो गथा गोजासैना 500नो माबा आमाय नोंनावथ' फैसा खुस्रा गैयामोन न' जोंहाबो फैसा खुस्रानो उसुबिदा जाथारोलै नै आनैसो दे होमबालाय आं हरनोसै बे आंनाव दंनायखौनो औलै आमाय दे मोजां जागोन ओरै बेनो हरलाय बेनो लांलाय बिदिनो जोबलाङो फैसा खुस्रा थाबाबो माथो बुंबावनो आरो दे आनै आंनो आदा दे केजि 200नि हरदोलै माबाना हरदो मोजांनो मोदोमखौ एसे नायना हरदोलै नानि नै आदा नायदो बबेखौ लानो ओमफ्राय मोदोम ना हाराबो नांगोन ना नाङा नै नानि अरलु हाराया आंहासो नांगौमोनहाय एसे आं फवासेबाबो लांथारगोन दिनै जोंहासो हा मोनगोना मोनला जाखोलै नै बैखौ हरदोलै नानि बैखौ बियो मोजां नुदां र' मादै र' दसे उनाव बै मनानिफ्राय प्लास्टिकआ दिरुनबावलाय थेख्ला जोंहा र' आब' ओमफ्राय फन हरदोंमोनलै बे दादि मोनाबो लायोनो बेदरा दंना गैला होननानै बेदरानोथ' राजा बेदरा थोनाय नंलाना दिनैथ' मोनगोना मोनला जाखो जायखिया र' दा उनाव खबर हरसै लास्टाव आरे बा थेख्ला आजा बा दिनैथ' फाइनालि अमा बेदराबो जोबजोब्बाय जोंना न' ने आब' आइया मिथिबा खुसि जासिगोन बे बेखौबा आइया रोंगोना रोङा बायदिसो बुंबावलायदोंमोन ने आंखौखि रोङो होननानै गोदानाय जाया मानाय जाया ओमफ्राय नुबायना आं एसे मोजां गोदा आरामनो हरजोब्बाय बिनायखिनिखौ फैसायाबो जाबायानो ने राजा जोंना बेनोथ' आब' मोजां आइदियाखौनो खालामबाय नोङो बायस'नानै दिनै फाननायानो दाथ' आरो बेदर जानाय दिन ना माबा जानाय दिन बेदर जानाय दिन ना जानाय दिन दानोथ' खाना जानाय दिन थेख्ला जेबो गैया होननानै ओरैनो थाना मा जानोब्रा खाना जानायखौल' साननानै एसेसो बेफोरखौबो खालामनो सोलोंनांगौ ना ने माथो एसे गल' गथ' जाबावदों र' फैसा हरनाय आरिनायखौ एबार नेक्स्टनिफ्राय मोजां सोलोंदै गथ'आ दे आब' मेथ्सआव एसे खमखाना आङो माने इदिनो आरो हानाया नै जाम्बा गथ' ब्रेनखौ माला बाहायगोन नोंलाय बेखौ मानि थाखाय हरदों इसोरा बाहायनो नङाबा दे मोजां गोसो होनानै मेथ्सखौबो सोलों अब्लानानो हिसाब आरिफ्रावबो हालांगोन ना नों थाबनो ओमफ्राय मबाइल दंखायोना आब' मबाइलाव सानबानो जोब्बायना बिदि होनना जागोन गावबो रोंना थायाबा थ'दो आब' बै दखानाव साहा लोंलांग्रोनोसैलै ने आइनोबो एसे मेथाइ लानानै थांफाखानोसै हाब थाब जोब्बायलै ने बारा गोबाव जिरायनाङासै जों दिनै जायख्लङा फैनो बुंदोंमोनथ' आं दहाय फन खालामनायावबो फैगोनखौनो बुंदोंमोन माला सफैबावगोन दा बियो जेनेबा सानाव सफैयाबाबो मोनायावबाबो फैगोन होनदों बिदिनो बेलासे आं नेनानै दङ जायख्लं नों फैदोल' फनखौबो हरबाय थानो बोरैबा नाङोना जेनेबा बेथ' रायलायनोनो बाबावोसो थां आंजों अब्लाबो आंथ' मोजां मोनोना बिनि राव खोनाब्लानो आरे बा माथो सनालि आरे उरायना नों सफैबाय माथो सानामोन आंखौ फैया सानदों बा दिनैथ' मानसिखौबो जि साइज नुसोदों नोंखौ एकदम ग्ल' खालामखादों मानसियानो नङा माथो दा गावहा ओरैनोसो बुंफ्लाबायदां बुंफ्लाबायो आरो आंना दुगैनायावनो एसे लेट जादो र' फैबाय हामबायसै ओमफ्राय आंथ' जि बुरजा आलासिसो दं नंदोंमोन माथो रावबानो गैथ'वा नामा दङहाय गासैबो दंजोबो ओमफ्राय आलासि एकदम बुरजा मानि फैबावनांगौ दङ फैनानैबो दंफैखायो अलरेडि ओमफ्राय आइमोना दाथ' माबायाव गिर्जायाव दंहैयोना दे मोजाङानो ओमफ्राय फै जिरायफैना उरायना
जायख्लंआ ओमफ्राय माब्ला सफैगोन? नोंथ' फैबाय, जायख्लंखौ मानो बुंहराखै नों? जायख्लंआथ' फैगोन बुंदोंमोन, ओमफ्राय आं फन हरफिनाखैना। फैया बे दायो मालाय। फैबालाय जमा फैबा साबसिन जाबावबायमोन आरोना। जेबो नङा दे सनालि। फैगोन बुंदोंबालाय फैगोन बियो। ओमफ्रायथ' आं जिरायहैनोसैहाय दसे। जिरायना रायलायनोसै थ'दो। औथ' ओमफ्राय आइमोनाबो सफैखासिगोनदां। ओमफ्राय नोंलाय थाङाखैमोन आरो? थांदोंमोन, ओमफ्राय आङो थांनानै फैबायना, न'आवबो आलासि फैबावनांगौ नालाय, दा इयावबो रावबो गैया जायो। होमबालाय मादैमोनाबो सफैखासिगोन बियो। नों फैबाय एसे मोजां जाबाय, दा आलासि फैनायाव आङो एसे हेल्प मोनसिगोन। दे जागोन दे। ओमफ्राय दिनै जि मालाय न'आबो साजिजोबथारदों नोंसिना ने? औ रेना, मोजां न'? आदायानो लुगायजोबखादों थाबैनो, माने एसे हाखु दाखु जादों आरो। थेवबो जेबो नङालै, साइससो नुखादों दा। ओमफ्राय ओइ सनालि, माथो दख'ना गोदानखौ गानला नामा नोङो? गानगोन गाननायालाय, र' दायो एसे उनाव गानसैहाय। दालाय आरो खामानि मावनांगौ ना, अबाव दख'ना गोदान गाननाय आंलाय। दे होमबालाय, ओमफ्राय जोंहा ना दायो एकदम लास्टाव आरो खामानि जोबजोबबा, आलासिफोरखौ माबा खांजोबबा, फट' खेबजागोन दे नों दख'ना गोदानखौ गान। बै माबा बेसरबारिथिंजाय थांगोन। आङो प्लास्टिकआव आंनिखौबो लाना फैखादो र' दख'ना गोदानखौ। सानैजों गाननानै खेबगोन दै। ओमफ्राय आंथ' ब्लगबो मोनसे लाबावगोनसो। लोगोनाव क्रिसमास जानो फैदों होननायनि मोनसे मेम'रि थानांगोन ना? बेखायनो आरो ब्लग मोनसे बानायलायनोसै। दे जागोन दे आरो, दायो लास्टथारावसो, नाथायबा दा सोलाबथ'थारनाय नङालै। जायख्लं फैबाथ' ना आं जायख्लंजोंबो खेबजागोनहाय दिनै। जा मोजां मोनसेनो मेम'रि थानायनि। नायदो नै गथ'फोरखौ, बे आबा सुमलायानोथ' बहा थाबोखो? आबा सुमला? ओइ मामि पिंकि, आबा सुमला? औलै आयै माबि? आयै, बिब'जों आरो फंबायजों मा खालामदों नोंसोरो? बहाय थाङामोन, हा? आइलै, आं मादैमोनावसो थांनो नागिरदों। क्रिसमासाव लिंहरनायालाय मादैमोना, आंहा थांसै, पिंकियाथ' थांलाय लांबाय। आंहा फिथा लारु जाहैनोसैलै आयै। जानायखौल' सिमां नु आरो नोङो, हा? लिंहरबानो थांथारनांगौ नोङो? थांगोन ना, आंबोथ' थांगोन। ओमफ्राय दानो थांथ'वा दे, दायो थांगोन। आयै, आंबो थांनो ओंखारबायमोन। नै मामि मिलिसा, नों थांनाङा दे, नोंहा न'आवनो थाथ'दो, नांगौबालागि आं लानानै फैगोन। औलै आब' मिलिसा, नों थांबालाय, नोंबो थांबा आबैखौ सोर नायगोन, सोर न'आव थागोन, ओमफ्राय मोसौ बोरमाखौ सोर नायगोन? आंखौबो लिंहरदोंमोन मादैया। लिंहरदों माथो जाखो दे? मेथाइखौनो मोनजाया जाजानो गिखौ ना माखो नोंलाय, हा? जों थांबानो गासैबो थांजोबनांगौ, बेथ' नङाना, न'आबोथ' थानो नांगोन। बैबो दं, न'आव खामानिबो एसे दोङो, नांगौबा आङो बुंगोन दे, हा गेदेर मानसियाबो सासे थाङाबा। जि मोनानो बियो, हा? नों थाङिनि जेबो जाया दे, हा माथो जानो, जोंथ' लाबोगोन ना। आंखौबो जोंजों थांफानो नागिरलायदोंमोन, हो। ओइ आयै, थ'दो थांसै जोङो। औ आबा सुमलाथ' ओंखारहैदो दे। ओमफ्रायो आंबो दसे थाना ओंखारनोसै, थांग्रोलाबायनाङा, सानैजों थांसै, पिंकिखौथ' पिंकि मा बुंबावनो। ओमफ्राय आयै, मोनसे खोथाबाव, जों पिकनिकआव बहा थांगोन? बयबो मालाय लोगोफ्राना पिकनिक जाहैनो थांगोननो, आइजों आफाजों बेरायनो थांगोन। थ' नोंजायनि खम नङा, बेरायनाय जानाय लोंनाय पार्टि जानाय, माबा जानाय खाना जानाय, बेफोरखौल' गोसोआव दंसै नोङो। लेखा फरायनो थिनबाबा लेखाखौ गोसोआव थाया, मनाव थाया नोङो। आरो जों जेरावबो खाना जानो थाङा दे, फैसा बरबादनो, ओरैनो जानायाव लोंनायाव इसेबां गारस्लायस्लाय ना, दख'नाखौनो स्राय बायना लागोन नुमाया। आं मिन्थिखायालै आयै, आंथ' थांखागोन खाना जानो, पिकनिक जानो, जोङो दै सेरावबो थांगोन। हा मा बुंनाय जाखोसै बेलाय? खाना जानायखौल' मोनाव थाथारसैहाय, दा मोननो लुगैदोयो। थ' आंबो ओंखारहैनोसै, दसे थाना थांगोन। आरो मिलिसा, नोंबो खोनासंनाय, गाज्रि मोननाङा थांनो मोनिखौ, हा बेफोरावलाय मा थांबायानो थाखायो, हा मादैमोननाव थांबाय थाया नोङो? दिनै सानसे थाङिनि जेबो नङा दे। नोंबो थाब थांना थाब फैगोन, बे नंगैमोनाबोथ' आरो उन्दै गथ'फोर, हा माथो बुजिनो, थांबाबो ओरैनो न'आव थाबाबो खामानिथ' रोङाना बिसोरो। दे जागोन, आबैजोंबोथ' थानो नांखागोन ना आयै, नोंसोरनो थांदो। आरो मिलिसाय, नाखौनो दिनै मासे हानदोहाय, बिदि जिब जानोसै, ओंख्रियाबो जेबोआनो गैया, हा माथो जानो। माबा मैथा फिथाइ होनानै बेजोंनो एसे संदो, आरामनो, नोंबोनो एसे गुरान खांदो, बेहाथ' गोखै मोनजाया नालाय। नाथाय आयै, आं नाखौबा मोनगोन ना मोना आं? बाहाना नङा हाय, एसे खामानिफोर मावनांगौ, लाफा दङ, लाफाखौ नङाबा खानानै संदो, नाखौ बोननानै बाथोन देदो, नाया फिसायानोमोन गिदिरानोमोन मा नांजानोसै, ना एसे माबा नानि स्वाद मोनजाबानो जाबाय दे। दे होमबा आयै।
눈부야बो 나 बेदर नङाबानो ओंखाम खहाबानो हामा थोबुंबावनो बबेनिफ्रायलाय बायबाय थानो हानो दे न'नि फुख्रि दं फुख्रियाव ना दोङो दा बेफोरखौनो एसे जायाबा मासे मानै हानैनो अबावलाय फैसा गारना बायबाय थानो हानो दे जाहोबाय थानो हानो बुरिनो माने आइनो औ आं क्रिसमासावसो थांथारगौमोन मादैमोननाव दा आरो आंखौ नासो हमना फाजा एवनो थिनलायबाय नाखौनोबा मोनगोन ना मोना दे मिलिसा नाखौ संनानै लाफा खाग्रोनोसै आं आइया गावनो हमफैबानो जायोमोन ना मानोबा आंखौ हमनो खोन्थादो दा आंबो थांमारोबा आबैखौ सोर नायबानगौमोन दे आबैजोंबोथ' थांनांगौ ना आयै सफैबाय औ हाय आइ थांनाय दै गिलाससो लायग्रोनाय आलासियाबो नै फैगासिनो नोंदाया दखानाव दा मा लाबोफायो आरोबाव दे होमबालाय ओमफ्राय उरायना आंना लोगोआबो फैबायमोन आयै दे फैबायबालाय हामाथो खामानि मावहोदो एसे माथो लोगोखौनो फैजानो लुगैबाय थाखादोंमोननो नोङो औलै आयै नाथायबा आरो सासे लोगोआ फैबावाखैसोना ए हामानोथो फन खालामाखैसै फन खालामनानै लिंहर बुंदोंमोनहाय आयै ओमफ्राय दायो फैगोन नामाबा ए फैबालाय मोजां ओमफ्राय बे माबा फिथा माबा आरिफ्रा रेडि खालामखादो आइ औ जागोन आयै आयौ बे थुनथुलि आइयाबो दाबो फैयानो अमा लांनायानो मारै जाखोसै आं होनखाबाय मा जाखादोंसै बिहालाय लांनो बेफोरबायदि फारसेथिंजाय नै आंना बबेनिबा रागा बबेयावसो बर'नो लुगैबायहाय मोथो गोसो सिङाव ओरैबायदि अर जोंनाय बायदि रागाल' जोंथारसै आङो बे सानजावैसोखौ बोरैबा सानफ्रांना बुंनायफ्राबो जाला आंनि आइ फिसा हिनजावनि जिउखौ बेसेबां गथ' मानसिनि जिउखौ बिदि बरबाद खालामनानै थोस बोरैबा मोनखांहां बेखायनो रागाफ्रानो खारनोनो रोङा आंना थेख्लायाबो बुंबाबो मानिया बनसिनो थिनबाबो आंनो सिनसै दिनैहाय आरो बे उसुंखौ एसे माबानांगौ हाया जावनानै लिरनांगौ ओंखाम संग्राया आरामनो हा एसे जावनानै लिरहैनोसां गथ'फ्राबा मारै माला सफैबावगोन मा खालामथोंसै होननानै बेखायनो बादाबो होला आङो बादा होबाबो लाखाया हनै फिसा हिनजावाबो आंना आयै आयै आरे बेंगि जाबाय नामा नोंलाय हगार खामानि मावनो नागिरनायाव आंहा एसे हा जावहैनो नागिरदों उसुं लिरनांगौ नोंनि उसुं लिरना दोनथ'ना आयै ओमफ्राय आं फिथासो जानो लुगैदोंमोन देना आयै बानायलाय थ' बे ओमफ्राय अमा लांनाया बोरै जाखो नांजोबदों अमाया आरे नांनायनि मा खोथा बुंदों आयै ओरैबायदि बुंमान नाङाखै ओरैबायदि मानसि लाइननो दसेनो जोब्बाय बेखायनो थाब सफैबाय नै नोंसाजोआ ए हामारोबोथ' होमबा गोदानायफ्राबा रोंदोंना रोङाखै रोङा जायो आरो रोंगौ दे आङो ओमफ्राय आयै अन देदोना दे माबा आं फिथा जानो लुगैदों होनबाय ना बिदि जानो लुगैदों होनबानो देब्रबानो जायो होनबा अह जोंनावथ' दा मिक्सार मेसिनबो गैयाना उवालावसो देनांगौ जोंना गोदोनि उवालानो मोजांहाय आंहा बेयावनो उवालावनो देनो मोजां मोनो मेसिनफोरखौ बाहायबा बेफोरो गोमालांजोबसिगोनसो माथो हा आइ आरे आयै मोजांसोना आंहाबो हाबायाव मोननाय दंखायोमोन मिक्सार मेसिना मोनथाम मानि मोननाय दङमोन आरामसे खामानिया सर्टसो जायो दा आयै दा ओमफ्राय बिसिनावसो थाबोबायना नाङाहाय जोंना आखाइफोरानो जायोहाय आरोलाय सानफ्रामबो देना जाखायाना माब्लाबाल'सो दा नोंबो जाब्रबनो होननायखायसो बेखायनोथ' आयै दा आं बुंब्रबनायखायनोथ' दानो जागौमोन ना मेसिन थाब्ला बांद्राय खस्थ'आबो खम जाबाय ओमफ्राय आरामसे जाबायमोन आंहाहाय अबाव फैसा खरस दे दायो दे जाथारनोबालाय दायो देगोन आरोहाय दे आयै आं नोंनो ब्लाउस गांनै लाबोफाबाय नोंना गुसु बोथोराव आखाइ गोलाव ब्लाउसानो खमथारना बेखायनो लाबोबाय आङो नै आंहा बायगौमोन आरोहाय नोंहालाय मानोथो लाबोलायखो जेबो नङा मा जानो आरो नानि ओमफ्राय नों थांनो सानमारबाय आरो औलै बाजै जेनेबा फैसायाना 10,000फोर इदिफोर होनो होनलायलायदों माथो खामानियाबो इदि गोराद्रायबो नङानो मिलायनाय बायदि मोजां मोनबानो गावसोर होगोन जाहैदों जेनेबा मोजां जागौमोन आरो खामानिया जुदि आं हानाय बायदिबो जायोबा फैसायाबो मासे 10,000 मोनोबाथ' जोंहा न'खरनि प्रब्लेमखौथ' नोंबो मिथिखायोना जोंहाबो हेल्प जागौमोन बेथ' बे नानि थेवबो दा बोरैबा गिलायलाङोहां गोजानाव थांनो माने बाजै गुवाहाटीसो दा बांद्राय गोजानद्रायबोथ' नङा ओमफ्राय दिनैलाय आं खालि रायलायनोल'सो थांगोन आदाबो दंखायो गामिनिनो ना जेबो गिनांनाय नङा बायदि मोनदां बेखायनोसो आंबो राजि जादो औ नाथाय गोजानाव मावहैनाय दिनैथ' रायलायनो थांदोंसो दि नोंबो फसायबायलायनो खामानिखौ बिसोरबो होनो राजि जाबाय थेवबोथ' नों थाहैनांगोन ना बेखौसो बोरैबा गिनाय गोसोआव दरसे मोनलायलांदोंहां नानि
बाजै मानो गिनो बैलाय गामिनिसो आदा दा हमनोबालाय बेखौनो हमनो हागोन ना माबाफोर मोनसे जायोबा मानोना बिसो लिंखादो बेनोथ' आरो दा गामिनिनो जाहैबाय बेखायनो बिदि खालामद्रायनायबो नङा बायदि मोनदां जोंहा न'खरखौ नुनानै खिजानि अननानैसो मदद होनो सानमारदोंदां बिदिबो नंलायलाङो औ बाजै बारा टेनसन लानाङा दे आं जास्ट दिनै खालि नायनोल'सो थांगोन मावनाय मावि बे उननि खोथा फसायोना फसाया बेबा आंबा थ' जाहैबाय न'खराव रावबो हौवा मानसि गैला आलाय सिलाय बायदि जानांबाय न'खराबो फारसेनिफ्राय नोंबो सिख्ला मानसि नोंबो आरो बेसे दिन बिदि मावनो दे नानि नोंहाबो नै लासै लासै बिलाइनायनि समबो जानोसै बांद्राय सानथ' नांलालै बाजै र' जायखिया दिनै थांना फैनोसै ना ओमफ्राय आं हले खबर लाहरबाय थागोन दै दिनै सानसेनि थाखाय थांब्लाबो बोरैबा गिनाय मोनसोयो बिखायाव ख्लाब ख्लाब मोनबाय थायो दे बाजै जागोन आंबो ओरैनो थांनो सुखुला बायखाया जानला मोनला दा खामानिनि थाखायसो एसे मोजां जागोन ना गाज्रि जागोन सानदां उननि खोथासो बेफोरलाय थाथ' होमबा बाजै आं आदाखौ फन हरसैहाय दाबो फैया माथो औ दे नानि उरायनायाबो गैलालाय मालायनि ख्रिस्टमासानो थांबाय सनालि मोननाव देनाहाय बिदिनोसै थाङाबो होनो थाङोबो होनो आरो लोगोबो गारलायनोबो हाया दे थांथों बाजै नानि मोजाङानो जाबाय दे नों मोजांखौनो सानबाय थांनो ओंखारनाया बासजोंनो आरामसे थांसै दे नानि ने अ आदा औ ओमफ्राय बैसोर आदा बाजैमोनाबो एसे रायलायफै बेहाय फैनानै नायफै खामानिखौ बुंदों नालाय आंबो सानबायखि एसे नायनायानो मोजां जागोन नामा होननानै बेलायथो नै आं बुंखादोंमोन नङासै बे आदा आरो बाजैया बिराद मोजांथार होननानै थांबोला नों खाथियाव रायलायहैबोला साबसिन बुजिगोन नोङो औ आदा ओमफ्राय दाथ' आङो नोंखौबो फोथायखायो जोङो गामिनिबो नालाय बांद्राय बिदि उसुबिदा जानाय नङा बायदि मोनदां दे होमबालाय थ'दे आदा औ माने रायलायनानैल' फैगोन ना बेहायलाय आरो मा गिनांगौ दङ नङा होमबा खाथिसो ना बांद्राय बेसेबां आसामनि बाहेरायावथ' थाङाना जोङो आरो नै गुवाहाटियावनोखा बेहायलाय आरो मा थांगोन फैगोन आरो आलासि जाहैनाय बायदिसोलै नानि दे फैदो फै बास सिङाव जिरायफैखादोलै नानि बावदोंसोलै नोङो बास ट्रेभेल खालामनायाव एसे बोरैबा मोनो नामा माने खमला फिथाइ दङमोन बै खाथियावनो मेरला फानदोंमोन नालाय आं बिदि थांलाय फैलाय खालामनायावथ' एसेबांबो बिदि मोना नाथाय माब्लाबा गोबावजों ट्रेभेल खालामबा बोरैबा मोनो आरो राजमला दङमोन आंनाव दहाय थाइनैनि लादों ओमफ्राय दै बथलसे एसे नांगोनदां आदा खर'आसो एसे सारोमोन आंना सम सम दे होमबालाय हाफ लिटार आङो दै बथलखौनो लायना फैनोसै फैदो बासाव जिरायफैदो नङाबा बै माबायाव सहैनानैबो लाजागोनलै नानि दै बथलालाय मा जेरावबो मोनखायो नङा होमबा औ बाजैजों नानिजोंबो दानो फन हरखागोन बिसोरो बिबाजैयालाय अनखायोना नोंसिना बेखायनो गिनायबो फैलायलाङो ससे थांबाबो गोजान थांबाबो नोंनाव मोनाबाबो आंनाव हरबाबोथ' मोनखागोन ना दे जेबो नङा औ दे आदा बे खोरोमाबो ना लिंहरगासिनो गावसिनाव ख्रिस्टमास जानो थांनोसै आं दिनै ससे अट'सो गाखोलांनांसिगोनलै बाइकबो गैला दाथ' नै सोर फन हरलायखोब्रा माबा लामा थाबायनाय मानाय फन बिदि हरलाबाय थाबा जोङोलां होद आं हरनांगौ समाव हरखायोना मा सोर हरलाबाय थायोथाय अट'खौथ' बै ससेनिफ्राय मोनखासिगोन बासासो नै अबेबा थांनांगौ दंबा थांगौमोनलां सोरबा अनजालिखौ लोगो हमहैनांगौ दङबाथ' हे बेथ' माथो अखाफोर बायदिसो नुबाय आं आरे नंगौआनो खोमालाय माथो ओमफ्राय सोरजों रायलायबाय दं बेलाय ओमफ्राय बहाथो थांनो नागिरदों दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो जायबा नायनानै मोजां मोनबाय स' थेंक इउ स' माच लोगोसे आरो लाइक कमेन्ट खालामनो मोजां मोनदों सनामोना कमेन्ट खालामलायदो लाइकखौ खालामनो मोजां मोनबा खालामलायदो औ लोगोफोर जेबो उसुबिदा गैयाबा थाबैनो फैफिनसैलाय नेक्स्ट एपिसडजों आरो बयनिसिमबो आंनि आंगो सनामोननिसिम गासैनिसिमबो हेपि मेरि ख्रिस्टमास दै सनामोन लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों सनामोन दे थांथ'नोसैलाय जोङो बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ औ दे होमबा ना सनामोन